No, Mama Abila Bank, Hazubadam Sadam, Horlis Sakaran. Mommy says. Tologo Poranga, Daimania, Bokurin Dubai, and Rabion Silkobalego Mundane. Wow! Of course, smartly good there, nice girl. Look at him by. Wow, Sunga. Good, how do matter? Good how? Huh? Good honor? We're still on the back. Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। Buah, सुबुङा गोदान गानलायथारदों माथो थांमानसिया हा प बिकि बिलेज जाबाय माथो नोंलाय ससमा हमनानै मैयासो फैनायानो थांसिबो न'आव हो थांसै हा आंनिखौ लांफादो नोंसिनाव लांगोन हा थांफागोन आङो गाखोनोसैसो लांफादो आंनिखौ लांफागोन बै माबा लायदों आंनिखौ फैसा बेखौ ओंखाम जाबाय आं एसे Buah, hampeni sen kefunai. Ayo dia funa. Dia funa ningno. Ayo hampeni sen kefun coba batin nilai. Ani hampeni se. Deni dia. Jiman nawa sana uwai. Oleh tangguh se ani ya. Kang man se? Ayo mak. Duga mana ya? Tologo porang ada imannya abokurin dubai, mereka bilang silkoba lego mendeng nih. Wah. Oko smart lego der dah isirga. Lem jadi apa? Mana hospital itu mana? Ang abu kurang kasih lem jangan sini. Bagus hospital mah. Hospital ini price 2 jam semua ada. Price pun boleh. Kita kayaknya. Betul aku apa nih? Busuk bah. Kira kesan nama. Abu pun bilang abu kau. Lem sadeng harga jangan itu. Ang nabu rasa same condition, makanya ang makan nabi deh. Rainfall. Mana betul selain itu harus mahir. Betul selain itu tak kaya. Boga menan dong abu. Sama kaya. Hamgan. Ada sen sampai na nusa. Betul selain itu harus. Bisa lalai mana siro? Bisa lalai mana? Hasil mana? Hasil mah abu mana betul tidak. Ubi sangrai mana sudah pun kalau menang sini. Bisa mau boleh hamgan station sini. Alas tapi di mana? Mas bertahun menfair nada ya. Yaوहाय माबा जानो नागिरदों बिसोरो मा जानो नागिरदोंथाय मिथिथ'ला नै ओरै हाय हाब अबाव थांनायमोन नोंसोरलाय मा जागोन नोंसोरलाय हा Mazakan? Coba? Pasta. Mazakan deh. Cado. Rita, ani apa nama? Hello. Rela dede. Oh, kamu kado. Wah, sunga. Goथाव माथो गोथाव हा गोथाव ना गुस्थियाव नांलाजोब्बाय Ayo jangan silai lambat. Jadu? Deh jadu. Ma bilai? Pop. Gede? Hah? Icing na rai, icing. Ini malah sungai bajarang ini subunga.
बार्थडेनि केकआ बोरो नोंना बार्थडेनि केकआनो बोरो खोन्थादो हा खिथादो गाज्रिनो सुबुङा दायो बमा लानोनो बमा थ'दो माखौ लागोन माबायदिखौ हा थ' ओइ नै आमाय मा लादों दखाननि माल नै सुबुंनो बमा लाबाय बमानो लादो बेयाव होनना बेहायनो चलो मिथिङा वा हिन्जाव लानानै दिनैसो ओंखारथारदों नामानलाय सानै लानोसै ओइ आलासि दोनफैदों आं र' आलासि स्टेसन ओइ सुबुं मानो खारलांखो सुबुङा थांसिगोन दायो बमबो मोनबाय दा ने उदालगुरियाव जाहैदो दै चिकेन पक'रा दे नै सुबुंना बमा बम आरो दंबावो ना माला फैबावगोन नोङो सुबुं माला फैबावगोन हा खिथादो माला फैबावगोन बेलागुर जानो फैगोन थांदो दे हाम्पेनि थाखाय नै आङो माने हरलिक्स ओमफ्राय माबा लाबाय आरोना बादाम आलमन्ड सालमन्ड मिक्स बेबो नायनांगोन गोथाव बुस्थु बेफोरखौ जाहोनांगौनो लाबाय आं जिखुनु आलासिफोरखौ दोनलांखांबाय दायो थांसै आं नो माबा माबि लाबोबाय आं काजु बादाम सादाम हरलिक्स जाखादों नोङो मा मेसेज बिमायाबो जागोनदां नै नायब्रा इले हरलिक्सखौ नुवाखै नोङो बेखौ नुवाखै बेयाव मा दं नुवाखै मा दं नै काजु बादाम दं आलमन्ड किसमिस गोसोम ओमफ्राय नै मजाया माबादों नै मोसौआनो उगासिनो मैयाबो माइ जानानै थादों सक्स मोसौ बुरियाबो मेथाइ राइस केक लायनो ड्राइ केक जादो लायनो थांनांगौआनो बैखौ बिसिनायालाय माबायदिथाय नायदो मा खालामलायखो नै नाया नायलाय सेस खामजोब्बाय नाया माया औवा बन नालाय सेस जादो दाना फिसाखौ दा बेखौ जाबावो नामा गोखाम जाजोब्बाय नुवाखै नोङो नै बे खामथाबजोबनायखौ जागोन सोरबा सान्द्रियाबो खामफ्लंजोब्बाय नाय आंनि दाउ हांग्राया सेस बरबाद नै खेरखायाबो सावजोब्बाय ओमफ्राय मिनिदों हाजोआ नायदो मिनिदों नाफाम गोथां जाहोग्राया जोंनो आंथ' जाखाया नाफाम गावहा होथारबाय गोथांखौनो जानाया